मानसिफ्रा बयबो सोलायनायखौ लुबैदों माने 12 बोसोर जि BPFनि सासनमोन बेवहाय मोनसेबो हारिया गोजोननाय मोनाखै आरो जौगानायखौ जेरैबायदि जानांगौमोन बिदि जानायखौ बिथांमोना नुनो मोनाखै दा बिनिखायनो जौगानांगौनि थाखाय आरो मोनसे गोजोन थासारि लाबोनाय बयबो आत्मा सन्मान लानानै थांना थानो हानाय गावबा गावनि हारिखौ मान सन्मान मोनगोन बेबायदि मोनसे थासारि बयनियावबो साननाय फैदों दा बिनिखायनो जोंबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे ओनसोलनि हारि माहारिफोरखौ बिसासाव लानानै आवगायलांनांगोन जोंहा इयुनाव गिदिर गिदिर खामानि मावनांगौ दङ दा बिनिखायनो UPPL दोलोनि खोथाफोरखौ जेला जों रायजोफोरनि सिगाङाव स्पष्ट बुंबाय दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL दोलोआव फैदों आरो बियो जोबोद मोनसे सोलायनायनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर खामानि जागासिनो दङ बेवहायबो जागोन माखासे जिल्लाया बेवहाय हाबदेरनायनि खोथा दङ माखासे गामि हाबगोन आरो बेवहाय माखासे गुबुन हारिनि गामि दानख'नायनिबो खोथा दङ दा बिनि गेजेराव गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो अनुस्थान प्रथमस्थानफ्रा जागोन बेयाव जायैनि खोथा गैया नाथाय नैबे गोरोबथायाव गुबैयै नैबेखिनि जिखिनि मोनबोबाय बियो नैबे ओनसोलफ्रावनो बांसिन होनाय जादों आरो लासै लासै बै ओनसोलफ्रावबो जौगानायनि माखासे फसंथानफोरखौ जोङो बिगोन आरो बै ओनसोलफ्रावबो गायसननायनि राहाखौ लागोन बियो जोबोद दुखुनांथाव माखासे मानसिया भायलेन्स खालामनानै मोजां मोनो हिंसा खालामनानै आरो बियो समाजनि थाखाय मोजां खामानि नङा थांनाय 12 बोसोर BPFनि सासनाव मोनफ्रोमबो इलेक्सनावनो बायदिसिना बेबायदि थासारि जादों मालाबा जिउबो जोबनो गोनां जादों दा बेखौ रावबो खालामनाङा बे मोजां खोथा नङा सुबुं दाराखान्थियाव गोजोन आरो जुक्तिनि गेजेरजों जोङो राजखान्थिखौ गेलेनांगो बेवहाय मानसिनि जिउ फोजोबलायनाय थांखि लानाया मोजां नङा बिनिखायनो आं गासैबो थाखोनि सुबुंखौ खावलायगोन जोङो बेबायदि उदखारि सिन्तानि मानसिफोरखौ मालाबाबो लाय होनाङा आरो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बयबो खामानि मावनांगो दा बेखौ आंथ' माने बे बिबांखौ बुङा नाथाय बयनिख्रुइ बांसिन जे सिट बेखौ UPPLआनो मोनगोन आरो UPPLआ हारसिंनो सरकार दानो हानाय गोहोआ फैगोन मानोना जों नुबायखि गासैबो जाथि जनगोष्ठीया हाबदों आरो हाबदों बे UPPLआवनो हाबदों BPFनि खोथाखौ आं बुंनो लुबैयाखिसै बिथांमोनाबो माबा मोनसे मोनगोन माने दङ हिसाबै आफादा माबा मोनसे मोनगोन दा इसोरा बिथांमोनखौबो मोजाङै लाखिथों आं बेखौनो हास्थायो